जे ब्लेक डे जेंजोंनो थाङै दङ बयता रंथेगे जेंजोंनाय पुलिनो प्रेस मिडियानो हामबाय बै तिब्रा दफा बे दफा हामजों जौ तांदै बुकसुनो फुंगोसां जरा मासिन जरानि हामबाय ताइ हेपि निउ इयार बहमनो दिनै जों ब्लेक डेटाम खायनां हागे जों जतन साइमानो थांनाय 2019 दिनै हाय सालो 8 तारिख जानुवारि जे टीएसएफ नेशननि बेनारो जे नेशु बाय रिंजाक अल ओवर नॉर्थ ईस्ट स्ट्राइक मानि जराबो जों तिब्रा बाहायनो टीएसएफ एज अ कंपोनेंट बॉडी ऑफ नेशु जों आरो पीसफुली जों सीएबी नो बेलाखेनो चायासिनी लुग्रन बागै सिनी दफन बागै हामिया हनै जों हायनो वासुगै जों आदिनो पीसफुल जों स्ट्राइक खालिमानि आथानिबो आजराव फायै जे स्टेट गवर्नमेंट आइतो स्टेट राइफल जेबाबे विदाउट वार्निंग सिनी बरनो शॉट खायका गुली कखा आ गुली कखथानिबो जों साइमानो सयजना गुली नांखा आबुन बिसिङो आमसुबाय थाइगिया गुली नाजारनो जिबि साखाम नगो रेफार खाइब्रु केरांबार साखाम नकनि सिमी आब्रु बाहायनो अदसराम पारावनो गासुबै एम्बुलेन्स पत्रका जे स्टेट राइफल हायनि बागै जों तिनि अ सालनो एभ्रि इयार नो जों कसम सालनै पालाय दङ स्टेशननि प्रग्राम तिनि जे ब्लेक डे ऑब्जर्व खाइमानि जों 11 सिम चांनाय हायनि बागै जतनु करनो हांखयो जतनु फाइमानजा फाइना बागै तांगिरि जों मुतु फ्लाइटायो सालनो जों मुतु पयाखै दं नांगौ तांगि दिनदि जोंबो दिनो कक्जामनि जों सुर टीएसएफ सिमिया अबो तिब्रा दफानो ककमानि तांगिनि अदरसाम कामिलोनो सिनि बुबाग्रा नि मांथंगो सिनि बुबाग्रा बीर बिक्रम बिनि मांथंनि तपाला नायसिनाय कक्का आबो माने तिब्रा नि सिनि तिब्रा बासि तंनाय सिनि तिब्रा चुक्ति सिनि दफानो गुली कंमान कलायो हायनि बागिनो जों सालो जों कसम सालनै जों बटे बसनो जों पालायदों कयता रंथेगे जेंनाय 11ता रंथेगे जों 11ता नि जेंनायसिन जे सब नंनायाव जागा न ताबुक जे साबत खाय फाइनानि ताइ कयजा टारगेट नंनायाव जा तिन फाइन जों तिनि ताक्लाय जों सिनियरो सुनो जॉइन खायनाय टीआईएसएफ अमाइके कुंमा कम्युनिटी बेस्ड स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन जे त्रिपुरा दंमोनी नि टीएसएफ टीआईएसएफ ताइनि टीएसबी वाईसीए मिजु कन्वेंट केएसयू अमाइरके कुंमा सुनो अलका अब स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन बसुनो तिनि ब्लेक डे ऑब्जर्व खायथिनो बसुनो जॉइन खायनि हामबाय Sia undi koroi tongai do lama funu ngai kiching ngai dunya chuni ani kelaya ke bonon pikuni khajani TSF horan tishana TSF coba kelanya TSF